खुलुमबाय आं jadi गोदान भिडिअ नै आमसुवानि दिनै बल खेलानि बे देरहानायल' आरो जेननायना बैहायसो जोंनावसो दोनहैदों दा जागोन लोगोफोर बाहायनो खेलाया नोंथांमोनहाबो नुलांगोन आरो भिडिअजों लोगोसे आयौ नों थांखुसालाय अबो एफा थेख्लाख्लाय आंनो हिनजाव लाला ओमफ्राय हा गोसथोनाया गैयानो नामा नोंबो जोगोन बलखौ सेंग्राफ्रा जोआबाथाय नंलालै बे गार्लफ्रेन्ड नागिरनो थिनगासिनो गार्लफ्रेन्ड मोनबानो साननै सानथाम गोसोथोबानो लागोननो बियो आंनावसो हिनजाव बिबाय थायो आं बावहाय मोननानै हिनजाव बानायना होनांगौ गावनोबा दा आंबो जोनाय जाबा जोगोन लोगोफोर नैबेहाय र' मानसिफ्रा फैथ'वाखै आरो दसेनि उनाव फैसिगोन खोमा टाइमा जाबायना आइफना ओमफ्राय माइनाव फुरनि गावफ्राव बखिलाय माइनाव फुरनि दहन जय बिखोना माखो बिखोना माखो जाबाय नोंना थांखुनादों नामा मानसिलाय खुरगासिनो गासिनो नायदो नोगोर मानसि नायबाय आरो दा एसे बेलासिबा नायबावगोन मानसिया मा गामिजों जादोंमोनथाय सोंनांसिगोनसो ओइ मा गामि जादों मा गामिजों जादों हा मा गामिजों जादों खिन्थायाबो जादोंलै माइनावफुर नामाबो एखेसो खोनानो नागिरो लोगोफोर माइनरफुरनो बरिया तामान इन्टारेस्ट जादों ओरैबो मानसि आरो दा फैबावो आयौ नै सोफैसोमोन आसला लाना खारसिनबाय खोलाजों ओइ फास दानब्रा फास आगरा थांबाय जोंहा बयबो नायदों बल खेला ना आसा नायगासिनो नायदों आरो आंखौसो दा खेबखोना माखोबा जोब्बाय लोगोफोर नै खेलाया जोब्बाय बिराद मानसि जाखायो आरोना माइनावफुर देरहानाय गोजोनफुरि जेननाय मोनबाय